जों ओ नांमानि कौनो बखाव सुई बाहाय के सामंग फनांलाय मैंने बनो जों मासाक थालायने जोंनि बुबाग्रानि लीडरशिप बाय जों ग्रेटर तिप्राले नि मूवमेंट नि याप्रे सेवई दं प्राय एक बছर लाइफेंखा नरजतन साइमानो कायसा जिनिस जों गाहाम के मैतो खायखाय के बस कांगो जों कप्लाय नायनि तेबो कलायनाय जेफ्रा जों 5 तारिख फेब्रुवारी जोंनि पार्टी न पॉलिटिकल पार्टी हनै ने ग्रेट खायफ्र चेंचारफ्र आपरो बुबाग्रा ओ ग्रेटर तिप्राले नि कक साव गे ग्रेटर तिप्राले नि ओ मूवमेंट बाय ने एक मास लाइग्रो सिखोचिनि बयस बबाइसे जों एडिसी वो जों पावर फाइ माखा गे वानथौ नादि ते बसकांगो जों एक बছर दंखो जोंनि 2023 विधानसभा जों तानि कप्लाय नि खारैना जे जागा एक मास बाचा बैजो तो हो एक मास बाचा पार्टी तिप्रा मथा एडिसी वो कुनो सीट मा यांगनाय कासपानो पास यांगनाय हाय हिनि जतो साव किंतु बुबाग्रानि जे कबावमों बाय तेसिनि जतो तिप्रासा ने साथारमों बाय जों एडिसी वो दखल खायमाखा अमो जों एकमात्र पॉसिबल मो थानसां मनि बागै हानबागै बुबाग्रा बारबा न साव जों थानसां नाय नांनाय हिनै ताबक जों एक बছर एडिसी हाफां खामानि कानाय 20 तारिख गो निरक जतो न मैतो मान जोंनि जितेन देवरमा मेंशन खाय थांहा जों एडिसी वो फाइमेनि तमा खायमाखा बनो जों सिलायनाय नांगो तानि के आगिनि जे 37 बছराव एडिसी चालक थानायाव जतन कक्सिल सालायो एडिसी वो तिप्रामथा खायमेनि तमा खायमाखा जों कक्सिल साजाव जों तलानि सिमिनो नाय थांनायनि नांगो आगे जोंनि बासायदारि साबजुनक आनि यानि किल्ला निनि गोबांमा साबजुनाव थांखांके साबजुनालनि अफिसारनो जोंनो केरामो थंजाक खलायबो केरामो थंजाक तास थंजाक सामंकरैहाय आचौलाय तंजाक जों थांबो बात सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट नानानि बागै ते मोनसाया एडिसी नि साबजुन अफिसर जों तानि माथां एकमात्र बात सार्टिफिकेट डेथ सार्टिफिकेट नानानि बागै बन सारा एडिसी नि कुनो सामंकरै दिनै जों फाइमानि यागुलो जेता सीपीएम रक 25 बছर राज्य सरकार शासन एक नागारे खाय थाङो खायमेया एडिसी वो बरक टोटली 7 बছर बाद खाय हांके बाद बाकी 30 बছर बरक शासन खाय हां ओ 30 बছर शासन खाय बरक खायमेया न जों 25 साताव खायका 3टा कताल साब जुनाल आरो 3टा कताल जुनाल ऑफिस जों सनाखा नेने गोमती जुनाल सिपाहीजला जुनाल नेने अनकोटी जुनाल बाहायखेनो जों 12टा साब जुनाल कताल ऑफिस खुलखा निरावनो जों 1 year नि अचीवमेंट जों पब्लिश खायनाय सोशल मीडिया नुनाय थ्रू डिस्प्ले बोर्ड जों गोबांमा गली गली वो थेनाय ताबो तयारी चलै तंगो जों एक बছर तमा खायमाखा आरो नि बिसि तंगो निराव जतनि सिबो जों साख्रि नानानि थांखांके रिक्रुटमेंट रुल्स नि एडिसी वो गरै जों साख्रि नानो थांखे ताबो बाहायके माना राज्य सरकार जे नाव बनि सिस्टम के जों मानाव बना एडप्ट खाय मानाव जों बोसा पालायनानि हायबोनि बोसानो बोसा पालायनानि हा जोंनि बोसा करेंगे जों बोसा मा पालाय ठीक बहाय जोंनि रिक्रुटमेंट रुल्स करे जोंनि आइन सेनाजा करे साख्रि नानानि बागै हानि बां बैनिनो जों माना हारो इंगे तुमा 100 जन साख्रि ना थानिवो जों मात्र 31 जना से साख्रि मावो एडिसी नि जे तिप्रासा तंनाय बरनि बागैसि इनानि नांगो निरक जतनि सिउ एडिसी सनामजाखा तिप्रासा नि हामखायनि बागैसि दिनै जों तानि साख्रि ना थानिवो मात्र 31 जना माने 100 जन नाके 31% तानि जों नाय अमो एकमात्र चिनि एडिसी नो शासन खाय थांनाय सिकांगो तंनाय रो रुल्स नायानि बागै बायकेनो निरक नोगना बलंनि बुफां तलां थाङो वा तलां थाङो हासिं बालु तलां थाङो जों टैक्स काइस फमाया फातार एरिया नि फाइचिनि आमचायो इट बाटा सना फाइ काइसा इट बाटा जदि जों टैक्स मा हांके खक्साखि मा फासि बसरो जों अनेक खायनाय
nini it bata ni borok kaisa it bata besek kamai khai hingga oma haikene sini addition kuno mazak revenue phajanai rang phajanai kuri haindawi chung rang masawu rang kuri hinai chung masawu sini no si property thung aji thangu borok haike sei borok ke rang ajiu nini ONGC nirong joto sinan bobagra netrite chung phaiman ya golo tabol ONGC ro 30 crore chung no ronani bagui announce ma khaika ma gosikha etodin borok roya nini share of taxes nini forest on ke chung 75% manani bata chung rojaya muitong oma haikene chung health sector ro chung development khainani bagui ta apollo by type khaijak beskang April ni paithak masir awo hkene Kherangbar hospital lo sengnai teibo mobile hospital khainani bagui chini gari Kherangbar ni je ambulance paiman no sung rohokha aro nibo install khainai ni x-ray machine ni sonography khaijana oma hai machine no install khai thangnai inge masewo bo hai rotation ke guri tonai tini Shikari Bari phai hangke teni dino basai bari nai nini oma hai ke guri wini tonai amsai guri wi inge oro nibo sung health sector ro sung joto ni sai durbol mani sung check up sikhage sini busago tumang tong sung size maya inge oma sung joto no check up free check up khaijana ni scope manai bobo Apollo hai kaisa hospital joto no khana baina Apollo hingke India ni joto ni health sector ro tabo boro ni develop ko oma haike no sini student rok no Maharaja Bir Bikram scholarship sanana ni nai tongo